खुलुमबाय रंजालि बैसागुनि दिनै गिबि सानाव आङो बर' माहारिनि साफ्रोमबो आंनि देरसिननो गोसो गोरबोनि खुलुमनाय आंनि लोगो आरो दुइसिननो अननाय आरो मोजां मोननायखौ आङो बे समाव बावहरो आरो लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आङो साफ्रोमनोबो बे समाव बावहरनाय जाबाय। आङो मिजिंथिदों नैबे बैसागुआ जोंनि बयनिबो जिउआव गोजोन आरो मोजां मोनसे थासारि लाबोगोन, जोंनि जिउ खुंनायाव गोदान मोनसे दिंग्राय बिन्दो लाबोगोन आरो बयबो बे गोदान बोसोराव गावबा गावनि मावनो लानाय हाबाफारिफोरखौ मोजाङैनो मोजां मावफुंनो हागोन, गावनि साननाय हनायफ्रा जाफुंसार महर मोनगोन। आबादारिनिफ्राय लानानै फरायसाफोर, बेफार फालांगि खालामग्राफोर, राजखान्थि खालामग्राफोर, जोंनि सानसुमैफोर, साख्रि बाख्रि मावग्राफोर, जोंनि आइजोफोर, लाइमोनफोर गासैबो गावबा गावनि जिउआव साक्सेसफुल जानो हागोन। बिनि थाखाय आङो आफा अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। थांनाय बोसोरसेयाव जोंनि जिउ दावहायाव मोजां गाज्रि गोबां थासारि जोङो मोनबोदों। बेवहाय जोङो मालाबा दुखु मोनदों, मालाबा जोङो रंजादों। बे दुखु आरो रंजानायनि गेजेरजोंनो जोंनि जिउआ सोलियो। दा बे समाव जोंनि दुखु खैफोदखौ बावनानै जोङो गोदान बोसोराव जोंनि फैबाय थानाय बोसोरसेयाव जिउ दावहायाव जाफुंसार जानो थाखाय जोङो बयबो जानजि खाफ्रानांगोन। आरो थांनाय बोसोराव मोजां गाज्रि खोथाफोर जोङो रायलायनो गोनां जादों, जोंनि राजखान्थि जिउआवनो जा बा समाजावनो जा। दा बेवहाय सोरखौबा मिथिनानैनो एबा मिथिस्लाबैयाव बायदिसिना गाज्रि खोथा बुंफ्लांनाय एबा दुखु होनायनिफ्राय जोङो नैबे समाव आङो बयनिफ्राय खाथियाव निमाहा बियो। जोंनि समाजखौ जोङो सोद्रोम समाज दानांगोन, गोग्गो समाज दानांगोन, आब्रुथि गोनां समाज दानांगोन आरो बयबो खौसेयै जोङो मोनसे गोथों लामाजों दावगालांनांगोन। बिनिखायनो नैबे समाव आङो जोंनि माहारिनि गासैबो थाखोनि सुबुंखौनो मोनसे क्लियार मोनसे आइडिया, मोनसे गोख्रों नोजोर लानानै माहारि दानायनि हाबाफारियाव दावगालांनो थाखाय आं खावलायदों। थांनाय बोसोराव बोसोरसे सिगाङाव जोङो मोनसे एकर्ड खालामदों। बे एकर्डनि गेजेरजों जोंनि हारियाव गोजोन थासारि फैदों आरो बे गोजोन थासारिखौ गोजोर खालामनानै हारिनि मोनफ्रोमबो सेक्सननि सुबुंफ्रा सानसुमै मेलेमजिबिनिफ्राय लानानै आबादारिनिफ्राय लानानै बयबो मोनसे गेरेमसा माहारि दानायनि बे हाबाफारियाव बयबो बाहागो लागोन, आं बेखौ मिजिंथिदों। जोङो गोदानै मोनसे सरकार दादों बिटिआरआव। बे गोदान सरकाराव जोंनि जि हास्थायनाय लुबैनाय बियो बर' माहारिखौ जौगाहोनायानो जोंनि गुबै थांखि, बर' माहारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायानो जोंनि गुबै थांखि। आरो बिनिखायनो नैबे समाव बे रंजालि बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे आं बयखौबो खावलायदों जे गेना गोरोन्थि साननायफोरखौ नागारनानै मोजां साननायजों जोङो दावगालांनांगोन। गोदानै माखासे सेंग्राफ्रा सिलाय लानो ओंखारलांनाय थासारिखौ नुनानै जोङो दुखु मोनदों। बर' हारिया थांनाय 30-40 बोसोराव 5,000-निख्रुइ बांसिन सुबुङा जिउ गारनांबाय, गोबां सुबुङा बेंगुरा जाबाय। नाथाय बिनि जोङो जि फिथाइ, बे फिथाइ महरै बिएसि, बिटिसि आरो बिटिआर मोनसे राजखान्थि एरेन्जमेन्ट मोननो हादों। नाथाय हारियाव सुबुं धोन जौगानांगौनि थाखाय, रांखान्थि जौगानो थाखाय नांगौनि थाखाय, राव थुनलाइ हारिमु समाज जौगानांगौनि थाखाय गोबां हाबाफारि मावनांगौ दङ। दा बेनिखायनो जोंनि लेखा गोरों लाइमोनफोर, गासैबो थाखोनि लाइमोनफोरखौ मोनसे पजिटिभ सिन्ताजों, दाजाबथायारि सिन्ताजों दावगानो थाखाय आं बयखौबो खावलायदों। आरो नैबे समा हाथियार लानायनि सम नङा। बेवहाय जोङो मोनसे सुबुं दारा खान्थिजोंनो समाजावनो थानानै माहारिया जौगानांगौनि थाखाय मुलुगनि जेसेबां बादायनां थासारि फैदों बेखौ मोगा मोगि जानोसो जोङो थियारि जानांगौ। जौ जुवानिफ्राय गोजानाव थानांगौ, गाज्रि थासारिनिफ्राय गोजानाव थानानै गोग्गो समाज दानो थाखाय बयबो दावगाबोगोन, आं बेखौ खावलायो। आरो बयनिसिमबो आङो रंजालि